खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाय हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनो थाबाय आरो आंनि लेटेस्ट बड' निउस चेनेलावहाय बयखौबो बरायनाय हिसाबै दिनैनि बे नैबे बेलासिनि भिडिअ'आनो जादों नोंथांमोना थाम्बनेइल नायबाबो एसेबाबो मिथिगौ आरो नैबे भिडिअ'नि क्लिपखौ एसे नायना लागोन आं बिनि उनावहाय माने भिडिअ'खौ जागायनोसै आरो नोंथांमोना भिडिअ'खौ नायबाय जानांगौ नोंथां बिमाया थैबाय ओमफ्रायो बिमानि बिनानावा माने बे गथ'खौ माने खांनो लाखिदोंमोन आरो ओमफ्रायो हौवानि न'खरनिफ्राय जेनेबा नैबे हौवानि न'खरनिफ्राय माने गथ'खौ लांफैफिनदों आरो ओमफ्राय नोंथांमोना नैबेखौ फरायना लागोन ओमफ्राय एसे बुजिगोन आरोना होमबा नोंथांमोना फरायखांबाय होमबा खोथाया ओरैबायदि जादों माने हौवानि न'खरनिफ्राय गथ'खौ लांफैबाय ओमफ्राय नाथाय बिनि जा बिमानि बिनानाव माने बे गथ'खौ हरनो नागिराखैमोन आरो आं ससियेल मिडियायावहाय गोबां नुदों माने फेसबुकआवहाय मैया जानाय जाथायफ्राथ' दाख्लैनो जानायमोन ना जानाय जाथाया ओमफ्राय आङो मैयाहाय नुदों बेखौ मैया फुङावहाय नुदों आरो ओमफ्राय भिडिअ'खौ बानायनो सानबाय थादोंमोन नाथाय जेबो डिटेल्स गैयालासिनो भिडिअ'खौ बानाय जाया नालाय बेखायनो आं एसे डिटेल्सखौ मिथिनानै बानायबाय भिडिअ'खौ गथ'आ सोरनि बेसो मालाय माबागोन नालाय गथ'आ बिफा दं नालाय बिफाया गाव माबानो लांगोन ओमफ्राय जा बे गथ'खौ खांनो लानाय जा बिमानि बिनानाव बे माने बिफाया माने देरबा लांगोन होनदोंमोन आरो माने गथ'खौ माने बे नोंनो खांनानै माबानानै होननानै बिदि होनदोंमोन नाथाय आं नुनायावहाय आरोना कमेन्टआवहायसो नुदों आङो बारा खोथाफोरखौ आङो मिथियाखै आरोना आं कमेन्टआवहायसो नुदों बेखौसो फोरमायदों आरोना नोंसोरनि सिगाङावहाय ओरैबायदि होनदों आरो नोंथांमोनाथ' बे भिडिअ'खौ नुदोंबा एसेबाबो मिथिखागोन आरोना माने बिमानि बिनानावबो माने जेबो राइट्स थाया आरोना हौवानियावसो राइट्स थायो हौवायासो लांफैया हौवानिफ्राय बे गथ'नि बिफा बिनि सायावसो राइट्स थागोन नालाय मोन्थाय थागोन नालाय स' बेहाय बिमादैया जेबो मोन्थाय थाया बेहाय खांदोंबाबो आरोना गोसोबायदि मालाय लांनो हागोन आरो ओमफ्राय बियो स' न'खरनिफ्राय मा सावरायनानै मागोन बे माने हाखु दाखुयै लांफैदों माने जेबो खोन्थायालासिनो लांफैदों बिदिनो आरो माने ससियेल मिडियायावहाय हगारदों आरोना भाइरेल खालामदों आं ओरैबायदि नुदों आरोना जायखिया न'खरनि नामाय आं स्क्रिनावहाय खोन्थागोन आरोना बे एसे लिरनायखौ ओरैबायदि होनदों आरोना स' नोंथांमोना बे गथ'खौ बिफाया लांनाया मोजां जादों ना बिमादैया लाखिबा मोजां जागौमोन बेनि सायावहाय नोंथांमोना हायो माने कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंनिबाथ' माने बिफा दं नालाय बिफाया खांनो लांगोन आं बेखौ हाबोयो आरोना बेहाय बिमादैहा जेबो राइट्स गैया आरोना बेबायदि हिन्जावफ्रा जुदि गथ'नि बिफाया जुदि लाङाबासो बे बिमादैयावहाय माने राइट्स थागौमोन आरोना आं खांना लाखिनोसै होननानै
स' नोंथांमोना मा बुजिदों कमेन्टआवहाय खोन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय आरोना जाय साबस्क्राइब खालामाखै आंनि दा लेटेस्ट बड' निउस चेनेलखौहाय थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामदो स' होमबा थेंक इउ बाय बाय आं दिनैनि बे भिडिअ शेयार खालामनाया बेनोमोन आरोना स' बाय बाय नेक्स्ट भिडिअनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होबानो जाबाय